Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा finally official notice गोदान होबावबाय बेनो जाबाय ApSC जाय नोंथांमोना गोबां नेगासिनो दंमोन एप्लाइ खालामनो दा गोदान डेट ओंखारबाय आं डिटेल्सखौ होगासिनो दङ दा बे 26 डिसेम्बरावनो जानो गोनांमोन नाथाय माखासे जाहोननि थाखाय बन्द जाथ'दोंमोन दा लोगोफोर गोदान अफिसियेल नटिस फैबाय दा बेखौ जों नायनोब्ला फैनांगोन अफिसियेल साइट ApSC आव बेनो जाबाय नोंथांमोननि ApSC 2023 नि एग्जामिनेशन सो बेयाव नोंथांमोना गासै वेकेन्सिया 900 नि बारा मोनदों जेराव नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो हासिगोन दा बावैनो दा लोगोफोर जों बेखौ नायनोसै गोबाव खालामा अफिसियेल नटिफिकेशन नायगोन बिनि सिगां नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा नोंथांमोना लेटेस्टआव फैनानै नायबानो जाबाय आरो लेटेस्टआव फैनानै अब्लानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना फारि फारि मोनगोन दा बेयाव माबादि रिभाइस नटिस फैखो जों बेखौ दानिया नायनोसै फैदो PDF फाइलखौ दा बे जाबाय रिभाइस नटिस दा बेयाव गोदान नटिस ओंखारबाय खायसे चेन्ज जादों आरो खायसे जायाखै मेनलि डेटआ चेन्ज जादों एप्लाइनिया सो बिदिब्ला पस्टआ बेयाव दंखायो नोंथांमोना प्रिलिम्स आरो नोंथांमोना मेन्स एग्जामखौ जागोन मोनखागोन सो बिदिब्ला जों नायनोसै फैदो बेयाव माखासे भेकेन्सिस दङ बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय स्क्रिनावहाय दा जेरै फार्स्टआव दङ आसाम सिभिल सार्भिस दङ बेनिफ्राय आसाम पुलिस सार्भिस दङ लेबार अफिसार दङ गोबां दङ सो बेखौ नोंथांमोना मिथिखागौ सो बेयाव नोंथांमोना नायना लादो बेनिफ्राय PDF फाइलखौबो नोंथांमोना डिसक्रिप्शननिफ्राय लिंकनिफ्राय थांनानै डाइरेक्ट डाउनलड खालामनानै लानो हागोन सो बिदिब्ला बेयाव बैसोआ बेसेबां आरो लोगोसे एप्लाइआ माब्ला जामारगोन जों बेखौ नायनोसै आरो एग्जाम फिसा मा दा पस्टआ गासै 913 दङ दा जोबोर मोजां भेकेन्सिस दङ नोंथांमोना मेल फिमेल बेयाव बाहागो लानो हागोन सो बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव जाहाथे मोजां नायनानै एप्लाइखौ खालामो सो बिदिब्ला लोगोफोर बेनि माखासे डिटेल्स दङ स्केल पे दङ भिडिअनि सो बेखौ बेयाव डिटेल्सखौ होदों बिथांमोनाहाय थ' जियानो जा बेखौ दोनथ'नानै जों एप्लाइ माब्ला खालामनो हामारगोन जों दानिया नायनोसै सो बेयाव गिबियावनो नोंथांमोना सोंफिननो हागौ बिनि क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ सो बेयाव डिग्री पास जानांगोन जेबो पार्सेन्ट नाङा खालि जिखुनु जाया स्ट्रिमनिफ्राय डिग्री पास जाबानो नोंथांमोनाहाय बे ApSC साख्रिखौ एप्लाइ खालामनो हायो खालि ApSC नङा UPSC आवबो नोंथांमोना डिग्री पास जानानै एप्लाइखौ खालामनो हायो थ' जोंहा अनलाइन डेट ओंखारफिनबाय बेनो जाबाय जोंनि अनलाइन डेटआ जाबाय 21 जानुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ 10 फेब्रुवारिसिम स' बेनि गेजेराव नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन आरो एग्जामनि नोंथांमोना फिस होनांगोन बेनो जाबाय 12 लास्ट डेट थ' नोंथांमोना फेब्रुवारि 12 सिम थागोन एग्जाम फिस दाननाया स' बेनिफ्राय 21 निफ्राय जागायसिगोन नोंथांमोना फाइनालि एप्लाइ खालामदो बेनो जाबाय ApSC 2023 आव जानो गोनां एग्जामिनेशन स' बेयाव एग्जाम फिस दङ ST फोरा होनांगोन नोंथांमोना 197.20 स' बेबायदि मोनदों बेखौहाय अनलाइन पे खालामनांगोन स' बेनिफ्राय बैसो स' बैसोआ मिनिमाम 21 इयार्स जानांगोन बेयाव 18 इयार्स हानाय नङा 21 इयार्स थानांगोन मिनिमाम आरो लोगोसे जेनेरेला जाबाय 21 निफ्राय 38 सिम बाट जोंनि STफ्रा 43 इयार्ससिम नोंथांमोना एलिजिबल जागोन हौवाफोर हिन्जावफोर गासैबो थ' लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि ApSCनि आपडेट आं आसा खालाम नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मिथिफिनजोब्बाय आरो जेब्ला नोंथांमोना डेट जायो अब्ला एप्लाइखौ खालामदो